बयखौबो जोंनि बड'लेण्ड अरुणाचल सुरक्षा मन्चनिफ्राय धन्यबाद होयो। जोङो नोंथांमोनखौ बेयाव लिंनानै प्रेस मिट खालामनो नागिरनाय खार'नानो जाबाय बर्तमान आसाम सरकारा ट्राइबेल बेरेखा हाबाफारि लागासिनो दङ। दिनै ट्राइबेलनि जाय अधिकार बे अधिकारखौ मोनफानि उनाव मोनफा खर्ब खालामगासिनो दं। दा बेखौनो जों बुंथिनो होननानै दिनै जादों। दा ट्राइबेलनि अधिकार होनना बुङोब्ला दिनै जोंहा बिटिसिआ 6 सिडुलनि आन्दाराव गठन जानायमोन। बिटिसिखौ जों 6 सिडुलनि आन्दाराव मोनबायमोन। भारत सरकारा जोंनि बर'फोरनो बा ट्राइबेलफोरनो 6 सिडुल होननानै बिटिसि गठन खालामबायमोन। आरो बे बिटिसिआ जोंना गोदो गोदाय बर'फ्रानो रायजो खुंलायनाय एरिया। गोदो गोदाय बर' राजाफ्रानो जोंनि बे जायगायाव रायजो खुंलांदों। आरो बे जायगायावनो ब्रिटिशफ्रा फैनानै सासन खालामफैदों। आरो जेब्ला ब्रिटिशफ्रा फैनानै सासन खालामफैयो बे जायगायाव बर'फ्रानो थागिबि होननानै बिसोर बुंलांदों। आरो बर'फोरनि बे मालाय हारिजों हा सेफैजानाय, मालाय हारिजों नाख्रेबजानाय बे अबस्थाखौ नुनानै ब्रिटिशफ्रा जोंनो बे एरियायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक गठन खालामना लांदों। जाहाथे बर'फोरनि हाखौ गुबुनफ्रा सेनो हाया, ट्राइबेलफोरनि हाखौ गुबुन सेनो हाया। आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव हाबनानै जाहाथे गुबुनफ्रा हा हु बायनो हाया। आरो बेफोर एरियायाव हाबनानै जाहाथे बर'फोरखौ सुबुं सानखोनि खम बिसान जाहाथे खालामनो हाया। बेफोरनि थाखायनो जोंनो माखासे अधिकार ट्राइबफ्रा होनानै गालांदों। आरो बेल' नङा, जोंनो साख्रि बाख्रियावबो जोंनो रिजार्भेसन होनानै गालांदों। उनाव MLA MP गेलेनायावबो जोंनो MLA MPनिबो सिट होनानै जोंनो गालांदों। दा गतिके बेफोर एरिया जोंनि एरिया। आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकजों दाजानाय बे बिटिसि एरियाखौ दिनै आसाम सरकारा दानख्लाबनो थाखाय, दानख'नो थाखाय दिनै पलिसि खालामदों। दा बेनि बेरेखा जों दिनै बुंगासिनो दङ जे खुनु मोनसे गामि बिटिसिनिफ्राय दानख'नो मोना। बिटिसिनि गामिया बारायनांगौसो। जे बिटिसि सुक्ति जानाय समाव 2003आव जायनाखि गामि फसानिफ्राय गामि थाबोदों, बे फसानिफ्राय गामिया बिटिसिआव हाबबावनांगौ बेखौसो जों दाबि खालामदों। मानोना बैफोर एरिया जोंनि गामि, जोंनि जायगा। आरो बिटिसिनि एरिया जोंनि बर'फोरनि थैजों सोमोन्दो दङ। बे हायाव बर'फ्रानो राजा दंमोन, रायजो खुंलांदों बर'फ्रानो। बे हायावनो जोंनि आबै आबौ आजौमोनहा राव हारिमु फेहेरबोदों। बे हायावनो जोंनि सोदोमस्रिखौ जोंनि आबै आबौ आजौमोनहा गालांदों। बेनिखायनो जोंबो बे हायावनो जोंनि सोदोमस्रिखौ फेहेरनांगोन, फुवारनांगोन। आरो लोगोसे बे हायावनो जोङो बर' हारि दानायनि, गेरेमसा बर' हारि दानायनि जोङो मास्टार प्लेनखौ जों बे हायावनो खालामनांगोन। दरलायसे फिसा जायगाब्लाबो जोङो रायजो होनांगोन। आरो बे दरलायसे फिसा जायगाखौ जोङो मोजाङैनो निरापत्ता होनानै जों लाखिनांगोन। आरो बे दरलायसे हायावनो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि मोनसे प्लेनिंखौ खालामनांगोन। उपेन्द्र ब्रह्म बे बाथ्राखौ बुंलांदों। गथिखे बिटिसिआवनो जोंनि गेरेमसा हारि दानायनि परिकल्पना जानांगौ। बे हायानो जोंनि थैज' थांस', बे हायानो जोंनि जिउ। जों बेयावनो जोंनि राव हारिमु गोसारनांगोन। बेयावनो जोंनि खुला कृष्टिया जोंना मुलुगाव मिथिजानांगोन। बेयावनो जों सोदोमस्रि गोनां हारि हिसाबै थांना थानांगोन। बेयावनो जोङो सोदोमस्रि गोनां हिसाबै जोङो सनमान गोनां हिसाबै जों माने थैनांगोन। बे हाया जोंनि। गथिखे बे हाखौ जों दरलायसेबो हगार हाया, जों मानि हाया। दा दानख'नायनि पलिसिबो लादों आसाम सरकारा। बेखौ जों आपत्ति खालामो। दा बिनि बादैबो जोङो दिनै जोंनि दाबिया गहपुरसिम थांनांगौ। सानजा जायनाखि बिटिसि सिमा, बे सिमाखौ बारनानै गहपुर बारनानै जोङो सुदियासिम लांनांगौ होननानै जों दाबि खालामदों। मानोना गहपुरनि रायजोफ्रा जोबोद खस्थ' मोनदों गोदो गोदायनिफ्रायनो। जेब्लानिफ्रायनो एबसुनि आन्दलन जाबोदों उपेन्द्र ब्रह्म दैदेननायाव, बे समनिफ्रायनो गोबां खस्थ' मोनबोदों। आरो बे आन्दलननि समनिफ्रायल' नङा, आन्दलननि सिगांनिफ्रायनो हारसाफ्रा बे गहपुराव थानाय बर'फोरखौ दानथारदों, बुथारदों, अयथासार खालामदों, न' बां बुखारदों। गथिखे जों दुखु खालामो, गोसोखाङो। जों बिसोरनि साद जारलाखौ गोसोखांब्ला दुखु मोनो। जोंनो थांनानै बिथांमोननो माइरं राननो मोनदों रिलिफ केम्पआव थानाय समाव। जों बिथांमोनजों जेब्ला रिलिफ केम्पआव जों लोगो मोनो, मोदै हुगार हुगार जों गाबनानै फैनो गोनां जादों। गथिखे बेबायदि अबस्थाखौ नुनानै जोंहा अननायबो दङ। बे गहपुरनि रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि बिटिसिआव हाबो, जों बेखौ लुबैयो, हाबनांगौ जेरैबाबो जों बेखौ दाबि खालामो। दा आफसुसा बेल' जादों जोंहा जे बिटिआर सुक्तियाव जुदि एरिया एक्सटेनसन बाथ्रा लिरनाय मोनब्ला, जे सानजाहा बिटिसि सिमानिफ्राय दावखोनानै बारायनानै गहपुर, सिमलागुरि, जों सदियासिम लांनांगौ होननानै जुदि लिरखानाय रोखा दोननाय मोनब्ला बिटिसि सुक्तियाव एक्सटेनसन होननाय सोदोबखौ लिरखानाय मोनब्ला दिनै बेले बेजे जानाय नङामोन। दिनै गावजों गाव भुल बुजिलायनाय जानायनि बाथ्रा गैयामोन। रोखा मोनसे सिमा जाखायोमोन। दा थेवबो दिनै जों बयबो ज' जालायनांगोन। ज' जालाय जों बयबो जुजिनांगोन। बे गहपुर एरिया, सिमलागुरि एरिया, जों
माने सदियासिम जाहाथे जोंनि एरिया हाबो जों बेखौ बयखौबो खावलायो माने केबिनेट डिसिजननि बाथ्रा बुंनाया जाहैबाय दिनै ट्राइबेलफोरनि हा हुनि सोमोन्दै बिथांमोना निरापत्तानि जेबो बेबस्था लायाखै दा दिनै मानाव गेदेर गुवाहाटी हाइकर्टआ इतिमধ্যে अर्डार होखाबाय जे ट्राइबेल बेल्टआव जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दङ बिसोरखौ होखारनांगौ होननानै नाथाय बिसोरखौ होखारनायनि बेबस्था लायाखै होखारनांगौ अर्डार जिथु जाबाय जिथु माने गुवाहाटी हाइकर्टआ अर्डार होबाय जेब्ला सरकारा बाउन बेखौ मावथारनांगौ खिन्थु बेखौ मावाबालानो दिनै मा जादों ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ सिफायनो थाखायसो आसाम सरकारा नाजागासिनो दङ दिनै सदिया ट्राइबेल बेल्ट बेखौ दाननो होननानै बिथांमोना बुंदों बेयाव आरो दानि गोदानै दाखालिसो बावाखै केबिनेट मोनसे डिसिसन लाबावबाय जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गरखाफोरखौबो प्रटेक्टेड क्लास हिसाबै सोनाय जागोन होननानै बुंदों बे गरखाफोरखौ जुदि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव सोसननाय जायोब्ला गरखाफ्रा बिराद जौगासारनाय जाथि बिसोर मुलुगनां हारि बिसोर गावस्रानो आलादा नेपाल रायजो दंखायो बिसोर बे जायगायाव फैनानै थाफैनायसो दा गतिके बिसोरखौ जुदि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जुदि दोननाय जुदि जायोब्ला प्रटेक्टेड क्लास जाबाय बे जायगानि ट्राइबेलफ्रा गोबां गिख्रंथाव जागोन गिनांगौ जागोन बेखायनो बे थांखिया बे केबिनेट डिसिसना ट्राइबेल बिरुद्धि जों बेखौ बुंदों आरो बिनि बादैबो जे दिनै 6 शेड्युल जोंहा जानाखि पावार मोनखाबाय बिटिसिआ बे पावार 6 शेड्युलनि पावारखौ दिनै आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लानानै मोनफानिफ्राय मोनफा दिनै लांफिनजोब्बाय दिनै बिटिसिआ पावार गैयै जाबाय दा गतिके जोङो बे केबिनेट डिसिसन लानाय बिटिसिनि बेरेखा केबिनेट डिसिसन लानाय जों बेखौबो जोङो गोख्रों रावजों सोंखारियो दा बिटिसिआव इसेबां पावार दंमोन जोंहा आगोलाव जेनोखि हरखानाय बिटिसि सुक्ति बादियै 6 शेड्युलनि पावार क्षमता बे क्षमताखौ जोंनो हरफिननांगौ होननानै जोङो दाबि खालामो लेंगुवेज दङ रोखा भाषा दङ कलाकृति संस्कृति दङ आरो ट्राइबेलफ्रानो आसाम हादोरनि थागिबि फिसा आरो खिलन्जिया होननानै जुदि बुङोब्ला बे ट्राइबेलफ्रासो खिलन्जिया आरो दस्रा खिलन्जिया रावबो गैया आरो दिनै आसाम सरकारा खिलन्जिया होननानै बुंगिरदों खिलन्जिया माने ट्राइबेलनि बादै बे माने आसामनि असे खिलन्जिया जाय भुमिपुत्र ट्राइबेलफोर बे ट्राइबेलनि खिलन्जिया बादै गुबुन खिलन्जिया नाम सोसनना होननानै दिनै आसल जायनाखि खिलन्जियाफोर आसल थागिबि फिसाफोर बे थागिबि फिसाखौ दिनै सोबख'नो हादों बिसोरनाव गावसोरनि राव हारिमु कालचार दिनै जाबसिनना होनो हादों जों बेखौ नुदों गतिके दिनै बे ट्राइबेलनि प्रटेक्सननि थाखाय ट्राइबेलनि राव हारिमु कालचार प्रटेक्सननि थाखाय जे गुबुन मोनसे खिलन्जिया जे नागिरदों बेखौ जों बादा होयो बेखौ जोङो सापर्ट खालामा